जोङो दिनै मामानि बे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खारिजा बिजनि हालामनि अक्सिगुरि गामि केपारानिफ्राय जेबो गैथारिफोरनो जों फोरोंगिरि साथामा 15 न'खरनो माइरं सेरबा दालि सेरसे संख्रि पेकेटसे थाव 200 होनाय जादों। बेखौ जोङो हायोबा उनाव सिन्था खालामबावसिगोन। जों जा एका गैथारिफोरनो बेखिनिखौ एसे अनसुंथाइ होनाय जाबाय। बेखौ लादोनो फोरोंगिरिफोर गामिनि गैयिनि थाखाय माइरं रानना होनायखौ बिराद मोजां मोनदों। माबाफोर बिदिनो गैयिनि थाखाय होनायखौ अनसुंथाइ मोनगोन, मोजां मोनगोन। गैयिनि थाखाय होनो हानायफोरा होयोबा। साथामा बे बाराद्राय गैथारिफोर दं अननानै माइरं सेरबा सिनि दालि सेरसे संख्रि पेकेटसे थाव 200 ग्राय रानना होदो। नोंसोरो बेखौनो एसे थोब्ले मेले जानानै जिबनखौ बासायनांगोन। बारा एखेबारे बांद्राय माबा नाङा। ओमफ्राय थानायफ्रा खोब डिसिप्लिननि था, आखाइ सु साबोनजों हानायमानि जों होनो हायाखै। नोंसोर बेखौ एसे खस्थ' खालामनांगौ बाय। ओमफ्राय ज' थानाङा। ओमफ्राय ओरै मा होनो माबानायफ्राव जानायफ्राव एसे हाबदानै जा, बारा लेथ्राय जानाङा, साब सिखोन दुगैना था। जों बेखौनो बुंगोन। जोंफ्रा आरो मा बुंनो। दालि सेरसे संख्रै ओमफ्राय थाव होदों। बेखौ मोननानै नोंसोर माबायदि मोनदों? आरो साबसिन होबावनाय मोनबावबा जों मोजांसिन मोनबावगोन। 8 एप्रिल 2020 बुधबार खालार खालि जोङो हुथियापारा गामिनि एखेबारे गैजारोङै सुबुंफोरनो सा 22 न'खरनो जोङो दिनै कर'ना भाइरासनि थाखाय भारत सरकारा लकडाउन 21 सान लकडाउन फोसावनायनि थाखाय हाथाय बाजाराव जानाय लोंनाय मुवा बेसाद बायनानै मोनैनि थाखाय जानाय लोंनायाव माखासे हाहाकार नुजाथिनायखौ नुनानै जोङो दिनै 22 न'खरनो माइरं 5 केजि, दालि 1 केजि, संख्रि आधा केजि, थाव 200 ग्राम जोङो पेकेट राननो लाहार फाहार खालामदों। आरो जों बे माखाखौ जोङो साथाम फोरोंगिरि हुथियापारा एलपि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि कालिचरन नार्जारी, लेङाइ फोरोंगिरि सुरेन्द्र बसुमतारी आरो खारिजा बिजनि हाइ स्कुलनि लोगो फोरोंगिरि काशिनाथ बसुमतारी आरो गामिनि सासे मैखोम आबादारि बिथां खेरेफा बसुमतारीयाबो बे अनसुंथाइखौ जोंजों लोगोसे होफादों। दिनै जोङो जोंनि गामिनि गैथारि सुबुंफोरनो 22 न'खरनो बेखिनि आहारखौ राननानै होनाय जादों। आसा खालामदों जोंनाव गामियाव सोरबाफोर जुदि होनो गोसो दङब्ला बेबायदि राननानै होनो ओंखारबोथों, राननानै होथों। जों बेखौ आसा खालामनानै आंनि दिनैनि बिसिनि बुंनायखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। आङो बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय अक्सिगुरि गामिनि आं सासे खेथियक बा आबादारि। आं नै दा गरिब गुन्द्राफोरखौ अनखांनाय मोननानै बिसोरनो एसे अनुदान होनाय जादों आरो दा नै बिथांमोननो होनाय जाबाय। एखेबारे बां संनानै गारलाबायनाङा। खोब थोब्ले माब्ले जा बेखौनो। नोंसोरथ' खामला मावनोबो थांनो हाला, बायजोआवबो थांनो हाला, हाथाय बाजारावबो। दा बेखौनो एफा सम जिबनखौ बासि, आखाइफोरखौ खोब मोजां सु, दुगैबाय था, हानायमानि दुगै। बाथारना एखेबारे खारदैजोंबाबो दुगै। गोदोनिफ्राथ' खारदैजोंनो मोजां जायोमोन।
हाद्दैजोंबाबो दुगैगोन दुगैयो आरो